थादोंमोन आबैमोनाबो होखारबाय ओमफ्राय दानोबो जोङो इयाव रेन्ट हाउसाव थादोंमोन रेन्ट हाउसाव थानायावबो 2 weeksल'सो जादोंमोन होमबाबो लोगोफोर होखारफिनदों नोंथाङा ओंखायनो थाम्बनेल टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ जोंहा उन्दै गथ'नि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायगोन 14 बोसोरनि गथ'आ दिनैसिम माने भैरबकुन्द'आव माने बिजनेस खालामगासिनो दं लोगोसे माने जानाय लोंनाय जिखुनु माने आदारफोरखौ माने लाजिया फांजिया माने उन्दै बैसोआव माने फालांगि बिजनेस मावनायखौ नुनो मोन्दों लोगोसे बिमा बिफानि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायगोन नोंथांमोनाथ' A to Z बे सनिमा नार्जारिया खोन्थागोन गावनि बिफाया माबायदि आरो लोगोसे बोरै खस्थ' मोननाय आरो बेसे क्लास फरायनाय नोंथांमोना सनिमा ससे क्लिप नार्जारि भिडिअखौ नायलाय आङो भैरबकुन्द तिनालिनि आङो सिगाङाव मेघालयआव थायोमोन ओमफ्राय बेयाव आंनि बिफा दङमोन ओमफ्राय दा आंना बिफा गैयैखाय आङो मानेकि फरायजोबनायासै बहा फरायोमोन नोङो मेघालया मा क्लासमोन क्लास 10 जाबायमोन आङो क्लास 10 जाबाय मा मिडियाम फरायोमोन इंलिश मिडियामाव फरायोमोन आच्छा दा सोर सोर दङ नोंजों लोगोआव जाहा बाबा गैला जाहा आइल' दङ आरो नोंनि उन्दैफोर जाहा बिनानाव सानै दङ ओमफ्राय सासे हौवासा दङ आगै नोंनि गिदिर आरो ना उन्दैसिन बे समाथ' दायो नोंनि फरायनाय सममोन बाट दिनै बेबायदि लामायावहाय थांलाय फैलाय हान्था मेलायावहाय गोबां बुस्थु फाननायखौ नुनो मोन्दों बेवहाय जानाय लोंनायजोंबो खुसे फेरेबनाय मा बुंगोन बेलायाव बेयाव आङो जाहा मामाया फाइनान्सियेलि जोंखौ सापर्ट खालामनो हायैखाय आङो जाहा मामाखौ सापर्ट खालामनो थाखाय इदि खालामनांदो What do you say because you are studying English medium? I was there in Meghalaya, so that's why I couldn't join again in school because the school premises they are tough and I couldn't join again because of some dues of past year. I couldn't continue my studies again this year. But you have some sadness in your heart, right? Because you want to become someone in your life, right? Yes. Actually, I want to be IIT and I'm very interested in physics, chemistry and maths. But because of that things I couldn't do. Financial support. Yes. So when you see some students passing through your road, how do you feel? I feel very sad because I wish to study, I wish to go to school. I feel happy when I go to school. Okay. So what would you say? Because you are a young stage, because you have lots of time again, because you are just nothing. You're a small bone. We have such a small bone. You're a young girl. So what do you say that if someone will help you out? What do you say? I would try to study again for that premises. If somebody is going to help, I will give my best on my studies. I will study with my own mind and heart and soul. I wouldn't let any chance to break my soul. I will study hardly and wisely. Do you want to help anybody? Uh, Any government? yes, I want a help. This is BTC government account model is providing financial support for the students, especially for the financial support of the student, and also for some of the poor family. What do you say? If they can help, please help me because I am very poor. My mother she couldn't help me financially because she is alone. What does your mother do? She also sometimes she sell groceries like how I do, and sometimes she sell junk foods in picnic spot. But I myself I used to sell groceries every day in the market. But I can see you, you're very interested for your further education, but just lacking of the financial support, you're staying backside, right? Yes. So what do you say? I would just study again. I want to study again. I will give my best soul and heart in studies because I want to make my father realize that he have lost a daughter who was interested in studies. So you would like to say that each and everything dream has broken by your father? Yes, but I will not just pick him because it is what God has created. So I cannot do anything. मा बुंनो सानो बिनानाव दा बे समावथ' गोबां दुखुनांथाव बाथ्रा बुंबाय नोंसोर बाबाया दिनै नोंथांमोनखौ गारना थांबाय नोंसोरखौ नोंसोरजों गैलिया दा हाग्रामा महर आरो साननैसो मा खावलायहर सानो नों फरायनो गोबां गोसो दं नङा होमबा गोसो दं दा Oh, गोसो दं ने बेसेबां नोंनि एजआ दायो आङो दा 14 years. 14 years दायो नोङो बे लामायाव बेबायदि फिथाइ सामथाइ खुसेर बिदि फेरेना फानो मेगनाव मोदै गयोना सात्रफोरखौ थानाय नुयोबा Oh. मोदै गयोना नोंने मोदै गयोना नोंनि समाव दा बेबायदि फाननाय सम नङा नोंनि मा बुङो
आंनि समा बेबायदि फाननाय नङाबाबो आङो फाननांबाय मानोना आंनि मामाया हारसिं जायो मामाया हारसिं खामायनाया जोंनो थोआ जोङो उन्दै साथाम दङ ओमफ्राय आं दङ जोंनो थाखाय फाइनान्सियेलि सोर सापर्ट खालामनो हानो मामाया हारसिं हानाय नङा ओंखायनो आङो मामाजों बिदि फानफायो माखासे नोंनि बे बिनानाव फंबायफ्रा फरायजोबो गासैबो फरायजोबो आगै सासेया फंबाया आंना क्लास 7 फरायो ओमफ्राय बिनानावा क्लास 1 फरायो ओमफ्राय उन्दैया उन्दैथार गोरलैसो दाबो दा मोनसे खौरां सोङो आङो जिबायदि बुंबाय थादों आसाथ' बहुद दं नोंनि जिउआव मानसि जानो गोसोथार औ मानसि जानो गोसोथार ना फरायनाया मानसि जानो गोसोथार जुदि बिटिसि गभर्नमेन्टआ बिनानावखौ नायोब्ला नों सानसेबाव साक्सेस जानो देखायनो सानो ना औ ओमफ्राय नों मा बुंदोंमोन रियेलाइज खालामगोन सोरखौ रियेलाइज खालामना खोन्थागोन मोनो बाबाखौ बाबाया दुखु होबाय बाबाया मानेखि सिगाङाव जाहा मामानि सिगां सासे हिनजाव दङमोन ओमफ्राय दा आरोबाव सासे हिनजाव लानानै खारदों ओंखायनो आं बिराद दुखु जायो बिनि खारनायनि थाखाय दुखु जायाखै होनबाबो बेयो जे बिदि आलाय सिलाय खालामलांदों ओंखायनोसो आलाय सिलाय जानायनि खारना दिनै मा बुंनो सानो दे फरायबाय थानाय नोंसोर बायदि फिसाजोखौ गारना थांबाय बेनि देरसिन दुखु मा दं बिनानाव नोंनि दुखुआ जेबोथ' गैला दुखु देरसिन दुखु बेनो देरसिन दुखु आं जे फरायनो हायाखै बेफोरखौ दुखु मोनो What is your name? My name is Sonema Narjari. Full introduction. Um, I have my mother. I have 3 siblings. We are total 4 siblings. And I'm from Jammu. I'm from Assam, but in Bhairakundo, in Tinali. I'm staying there in near picnic spot. न'आवहाय खैजन दं नों? जोङो साबा जायो। दायो पार्मानेन्ट थानो थाखाय न' दंना गैया? गैया। न' गैया ना? जोङो होजों मेघालयआव थानानै ओमफ्राय इयाव फैनायाव आलाय सिलाय जाफैबाय। ओमफ्राय मेघालयआव मा खालामना दंमोन? जोंना मेघालयआव दखान दङमोन ओमफ्राय जेब्ला जाहा बाबाया थांबाय होमबाना जोंनि न'नि हालोदा बिगारबाय। बबाव थांखो बाबायालाय? बाबाया खारबाय। बेलेगाव खारबाय? फरायबाय थायोमोन ना? औ। मा मोनखोमोन फरायनाया? आङो क्लास 10 जाबायमोन होमबाबो फैसा सापर्ट खालामनो हायैखाय आङो क्लास 10 खौ फरायनो हायाखिसै। In which school you study? I was studying in Meghalaya in Joblang Higher Secondary School in Shillong. In which class? I was studying in class 10. In which year you left the Shillong? I left just in 2026, this year. At present in Bhairakundo, where do you stay? Now we don't have our own house, but we're staying in rent house. They are just mocking us. They just want us to leave the house. That means जेबो permanent न' गैया बेयाव? No. गोदाव सोराव थायो आरोना? दा मा बुंनो बिनानाव दा गोबां बे लामाजों थांलाय फैलाय छात्रफ्रा फरायनो थाङोब्ला नोंथांनि मेगनाव मोदै गयोना? गयोना? लोगोफोर नोंथांमोना A to Z मिथिखाबाय जानो हागौ बे सुनिमा नार्जारिनि गोरबोआव माने ओरैबायदि माने दुखु मोननाय दं माने 14 बोसोरनि उन्दै हिनजावसाया जेरै हमना ला गावसोर मेघालयआव थानाय समाव माने गथ' गथाय साब्रै जानो हागौ दि सुनिमा नार्जारिया खोन्थानाय बायदिबा गावनि उन्दै फंबाय बिनानावमोनखौ खोन्थादों लोगोसे बेयाव माने ओरैबायदि दुखु जारला जादों माने गावनि बिफाया माने गुबुन हिनजावखौ लाना खारनायनि गेजेरनि थ्रुयै माने बिसोरनि फरायनाय होनाय थानाय जानाय गासिबो धंस जाजोबनानै माने गुबुननि न'आव थायो बिबैनि न'आव थायो रुम भारा थायो माने बेयाव माने होखार जाबाय थायो आरो बे दुखु जारलाखौ मिडियानि थ्रुयै फोरमायदों लोगोसे आं बेखौनो बुंगोन दिनैसिम गथ' गथायखौ जोनोम होबाय जेला गथ' गथायखौ खांनानै संसार जालांनो नागिरबाय जेला लाइफनि थाखाय मोजाङै संसारखौ दालांनो नागिरनाय समाव लोगोसे माने सोरबा माने बिमाया खारना होयो सोरबा बिफाया खारना होयो बिनि गेजेराव गथ'फोरा माने बरबाद जायो फरायनाय होरिनाय थानाय थासारिफोर लाइफखौ बरबाद खालामना होयो बेयावनो माने जोंनि उन्दै गथ'फोरा बिराद खस्थ' मोनो आरो बेखौ जोंनि बर' समाजाव बिराद बारे नुबाय थाखायो गुबुन हारिबो जायो अब्लाबो माने निजिनि रावजों लिरनाय निजिनि रावजों मिथिखानाय खुगाजों खोनानाय खोमाजों खोनानाय साननो हानाय मेलेम थाखानानै माने जों मानसि हारिया बेबायदि खालामब्ला माने बिराद अगियान जायो आरो लोगोसे माने बिराद आनलिगेल जायो बेबायदि खालामबाय थायोब्ला माने बर' समाजनि थाखाय बिराद माने आनलिगेल जायो आं बेखौनो बुंगोन जायबायदि बिफाया उन्दैनिफ्राय गथ'खौ फेदेरनानै क्लास 1 निफ्राय क्लास 2 निफ्राय फोरोंनानै क्लास 10 सिम मोनहैनायाव इंलिश मिडियामनिफ्राय बे समाव माने फिसिनो हायैफोर रखम गावखौनो सेंग्रा गोरलैफोर रखम साननानै गुबुन हिनजावखौ लाना खारफिननानै बैसोर गथ'नि लाइफखौ माने बरबाद खालामनो हादों बेफोरखौ माने जोङो बिराद गोख्रों एक्सन लानो हानांगोन लोगोसे जों दिनैसिम लागोनबो आरो लोगोसे बेफोरबायदि माने खालामनो मोना दिनैसो हमना ला जोंनि गथ'फोरखौ इयुन जोलैनि थाखाय मोजां खालामनो थाखाय जों गथ'फोरखौ खाङो
गथ'फोरखौ जों मोजाङै फरायहोनो हायाबा जोंनि थाखाय बिराद उसुबिदा जायो समाजनि थाखाय आनलिगेल जायो जोंहा हारिनि थाखाय बिराद नांनो गोनां दङ बेफोरबायदिखौ जों माने बिराद माने भाबिनो गोनांथि दङ आरो आं बेखौनो बुंगोन दिनैसिम जायबायदि बिफाया गथ'फोरखौ खांनानै आलाय सिलाय खालामनानै गुबुन हिनजावखौ लाना खारफिननानै बै बिफाया मा खालामनो सानदों बै बिफायाबोथ' गथ' गथाय खांफिनगोन ना जायबायदि हिनजावखौ लादों बैबोथ' गथ' गथायखौ खांफिनगोन ना बा बे गावनि गथ' गथाया मा जाखो आरो गावनि गथ' गथाय गावनि हिनजाव मा जाखो आरो बे गुबुन हिनजावखौ लानानै बेनि हिनजाव बे गथ' मा जाखो बेबो माने एखे संसारखौनो जाहैगोन आरो बेनिखायनो बुजिनानै जिबायदि खनसे संसारखौ जाबाय जेला संसारखौ जानांगौ गथ' गथायनि लाइफखौ दानांगौ आरो दिनैसिम हमनानै ला ससियेल मिडियायाव 14 बोसोरनि गथ'आ माने भैरब खन्द'आव माने फिथाइ सामथाइ जानाय लोंनाय फानदों फिथाइ सामथाइ जानाय लोंनाय फानदों लाजिया फांजाया बिमाखौ हेल्प खालामदों बिबैनि मोननि न'आव थाबाय बेयावबो होखारजाबाय रुम भारा लादों बेयावबो होखारजाबाय दिनै बिसोरा माने थानो हा दखलसेबो गैया मिडियानि थ्रुयै माने इंलिस रायलायदों बर' रायलायदों माने ओरैबायदि आखा फाखा माने जेरावबो जेननो थाङा ओरैबायदि सुक्का गथ' बिराद टेलेन्टेड आरो बेखौ बुंदोंखि जोंना माने मानगोनां नैबे जोंनि BBFनि हाग्रामा सारखौ माने खावलायहरदोंखि माने बिसोरखौ माने थानो थाखाय माने एसे सुबिदा होनांगौ आरो लोगोसे बिसोरखौ माने फरायनो थाखाय एडमिसननि थाखाय माने एसे माने खालामना होनो थाखाय माने मिडियानि थ्रुयै बुंनायखौ जों नुनो मोनदों लोगोसे गमामायै नंगौ दिनैसिम जोंहा हाग्रामा सरकार फैनाय बिराद खना खनला बेमारि हाजार जिखुनु माने मानसिफोरखौ मानसि सुबुं हारिफोरखौ माने दुखु आफोदनो बोखांनायखौ जोङो खना खनला नुगासिनो मिडियानि थ्रुयै लोगोसे बैसोरखौबो माने सुनिमा नार्जारि न'खरखौबो माने जेरै हमना ला बिफा गैखाला नालाय बिसोरनि थानाय सुबिदाखौ एसे होनांगौ लोगोसे बिसोरखौ माने एडमिसन खालामनानै रिपिटलि फरायहोनायखौ नुनो मोननांगौ आरो दिनैसिम इंलिस रोंनो थाखाय माने गथ' फिसाफोरा माने बेफोरबायदि टेलेन्टेड गथ'फोरखौ जों दोनोब्ला माने जोंनि थाखायनो माने मिथिखानानै होरिखानानै माने बेफोरबायदि गोरों गोराखौ नुखानानै जों माने बेफोरखौ माने जों गाथेना दोनबा जोंनि फाब जागोन दिनैसिम मिडियाफोरा जेरैबायदि बाथ्रा खोथाखौ बुंदों बेबायदिनो जों माने साननानै हनानै बेफोरबायदि माने गोरों गोरा मानसिफोरखौ बोखाङोब्ला जोंनि थाखाय हारिनि थाखाय एसे मोजां खामानि मावलांनो हागोन बिनि बिफाथ' गैखाला नालाय बिनि फंबाय बिनानाव गासैखौबो न'खर दालांनो होरिनो बिसोरखौबो जोङो संसार जानो होनानै लाबोनांगोन नङाब्ला बेफोरबायदिनो माने जोङो गासैबो हेल्प खालामलायनांगोन आरो जायबायदि बिफा गारना थांदों महारानि बेखौ माने जों गोख्रों एक्सन लानांगोन सोर बबे गामिनि बबे रायजोनिमोन बैखौ माने जों गामियावनो बोजबफिननानै बैसोरखौ माने जोङो एसे मोजां लाफिननो नाजानांगोन जायबायदि बिफाया माने गुबुन हारिनि बा निजिनि बर' हारिखौ बा सोरबा जिखुनु माने हिनजाव लाना खारनाय बेखौ जों लाफिननानै मोजां रायलायनानै समाधान खालामनांगोन बैफोरखौबो जों साजा होनांगोन आरो गथ' गथायखौ खांनानै माने दालायसे खालामदों नङा होमबा लोगोफोर दिनैसिम बैफोरबायदि गथ' टेलेन्टेड गथ'फोरा ससियेल मिडियायाव 14 बोसोरनि गथ'फोरा इंलिस बाथ्रा रायलायनानै जेरावबो जेन आखा फाखा बेफोर गथ'खौ जों माबोरै जों गाज्रि सानना लानो हानो बैफोर गथ'खौ जों दिनैसिम जोंनि इउनियन आबसुफोर जेसेबांखि जोंनि इउनियन आबसुफोरनि सात्र'न्था बिसोरखौ जोङो खावलायहरो आंनि गोसोनिफ्राय बिसोरखौ माने जाय बे गथ'फोरखौ माने एडमिसन खालामना फरायफिननांगौ थानायनि थाखाय एसे सुबिदा होनांगौ लोगोसे जों सरकारखौ नायबाय थायालासेनो जों जायनो मोननो हायो एसे थाबैनो माने एसे बिसोरनि थानाय सुबिदाफोरखौ जों खालामना होयोब्ला जोंनि थाखाय बिराद मोजां आरो आं बेखौनो बुङो आरो आंनि बुंनायफ्रा मोनसे गोरोन्थि जादों निमाहा होबानो जाबाय बर' हारिनि फिसा होननानै आं जेसेबांखि हायो बेखौनो सेयार खालामना होदों दिनैसिम बेफोरबायदि दुखु सुथियाखौ नुयोब्ला जों ससियेल मिडियायाव बिराद गाज्रि मोनो बिराद दुखु मोननाय फैयो बेफोरबायदि एसेबां उन्दै गथ'आ माने गावनि टेलेन्टेडखौ देखायोब्ला जों एकदम सानना लानो हायो बे गथ'आ माने गोजौ लेभेलाव थांनानै मोनसे हारिनि थाखाय मोनसे खामानि मावनो हागोन बा गावनि न'खरनि थाखाय मोजां खामानि मावनो हागोन जों बेखौ माने साननाय मोनसे आखा दं नङा होमबा लोगोफोर जों सिदा दंखानाय बाथ्रा दिनैसिम जायबायदि जेसेबांखि गेदेमा गोरों मानसिफोरा ससियेल मिडियायाव फैनानै माइकआव बाथ्रा बुंनो हाया बै सुनिमा नार्जारिया माबायदि साहस 14 बोसोरनि गथ'आ माबोरै इंलिस रायलायनो हागोन बैफोरखौ जों टेलेन्टखौनो हमनानै हायो बिहा माने गावनि न'खरनि थाखाय बिफाया हिनजाव लाना खारनायनि थाखाय गावनि फंबायखौ नायनो थाखाय गावनि बिमाखौ हेल्प खालामनो थाखाय माने बियो गावनि फरायनाया माने बन्द' जादों फरायसुलिफोरा गावसोरनि दखान खाथिखि थाङोब्ला गाबनो ओंखारो होनना बुंदों होमबाथ' जों बिराद भाबिनो गोनां बाथ्रा जोंनि BTC सरकार BPO सरकारफ्राबो एसे मदद खालामनांगौ बेखौ माने थाबैनो एडमिसन खालामनो हानायखौ बेब'स्था खालामना होनांगौ बेखौ आं माने गोसो गोरबो बुंहरनाय जाबाय आरो लोगोफोर दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय गासैखौबो गोसो गोरबोआव खुलुमहरनाय थाबाय लोगोफोर आरो आंनि बुंनायफोरा सोरनिबा सायाव माने एसे गोरोन्थि बुंफ्लांदों आंखौ निसय बर' हारिनि फिसाना गोरोन्थि थाखाय निमाहा होबानो जाबाय दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै लोगोफोर सोरबा आरो गोदानै फैदोंबा नोंसोरखौ साबस्क्राइब खालामनांगौबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ शेयार खालामनायाबो जागोन दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोब लोगोफोर नायनाय भिडिअखौ लाइक खालामलांबानो जाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेबां जोबोर आंनि बुंनाया एसेबां जाबाय माबा जाबाय जै बर' हारिनि